खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। दा बे भिडिअ जागोन जोंहा अरुणोदय स्किमनि सायाव। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। दा जोंहा अरुणोदय 3.0 नि रांखौ दिनै आसाम गभर्नमेन्ट जोंहा गासैनोबो बेंक एकाउन्टाव सोनानै होबाय। दा राङा जोंहा मोनदों 1100 रां। साफ्रोमबो जोंहा अरुणोदय मोनग्राफोरा जोंहा 1100 रांखौ मोननो हादों। नाथायबा जोंहा जायफोर बिथांमोना दैबानाजों भुगिनो गोनां जादों, जोंहा आसामाव गोबां दैबाना जागासिनो दं, बिनि थाखायनो बिथांमोननो जोंहा 2500 रांखौ होनो आसाम गभर्नमेन्टआ थिरांथा लादों आरो दा रांखौ सोबायानो, फ्रायानो रांखौ मोनबाय। 1100 रांखौथ' मोनबायानो। नाथाय जोंहा मानो थाखाय 1100 रांल' मोननाय जादों? मानो होननानै बुङोब्ला जोंहा 1100 राङा जाहैबाय जोंहा माखासे दैबाना जानाया गोबां खहा जादों। बिथांमोननो रांखौ एसे बारा होनो थाखाय जानांगौ आसाम गभर्नमेन्टआ जोंनि रांखौ एसे खम खालामदों। उन दानफोराव जानो हागौ राङा बारायफिननो हागौ। दा जोंहा सोरबा राङा मानो हाबाखै बेनि सायाव आं खोन्थानि। जोंहा रां सोनाया 24 घन्टानि गेजेराव हाबखागोनखा। जाय बिथांमोना KYC जाखानाय, आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक दं, बिथांमोननि राङा हाबखागोनखा। आरो जायफोरा आधार कार्डजोंनो रां बख'यो, बिथांमोना राङा हाबखागोनखा। नाथाय रां हाबनायनि खायसेनाव SMS फैया। दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे बेंकआव थांनानै बेंक एकाउन्टनि बेलेन्सखौ चेक खालामहैयो। एबा दाथ' आधार कार्डजों दखानफोराव नायबाबो जोंहा बेंक बेलेन्सखौ नुनो मोनो। दा नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। माने घाबरायनाङा, राङा हाबखागोनखा। राङा हाबैनि खोथायानो गैया। जुदि लिंक दंखायोबा राङा जेबो जाखाया, हाबखागोनखा। नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा। दा जायफोर बिथांमोना राङा दाबो हाबथ'वाखै, माबाफोर प्रब्लेम उसुबिदा जादोंबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। आं भिडिअ बानायनो सानगोन। गोजोन्थों।